2002 मायथाइसोनिफ्रायनो दुलाराय बर' फरायसा आफादा बेखौ मोनसे लांदां बैसागु फालिबोदों। अबयसे बेखौ दा गेवलां बैसागुबो होनो, सोरबाया होनो गेवलां, सोरबाया लांदां। खिन्थु एक्सुवेलि बे लांदां अख्रांनि सिङाव मोसानाय हिसाबै लांदां बैसागु। गेवलाङा ओरैबायदि बे गेवलां जानो हागौ नों सायाव माने उखुम थायोबाबो माने साइडआव लांदां जायोबानो गेवलांबो जानो हागौ। जिखुनु मोनसे मास गेदेरिंखौ गेवलां होनो। जियानो जा दा दिनै बे गोदान बोसोरखौ बरायनायनि नामाव जि रंजालि बैसागु फालिनाय जादों, बेवहाय बयबो बाहागो लाफैदों। रंजालि बैसागुआव ओरैबायदि मोनसे गोहो दङ, जेरावनाखि बयबो जोङो थांनाय समनि जिनिखि गाज्रि बाथ्रा आरो गाज्रि जाथायफोरखौ बावजोबलांनो हायो आरो बयबो फोथाराव फैनानै बेखौ बावजोबलायनानै अनलायनायनि गेजेरजों आरोबाव गोदान सानस्रिजों सिगांलांनायनि बाथ्रा सानो। रंजालि बैसागुआ जोंनि बर'फोरनि आत्मा होनजायो, जिउमा, सोल। आरो बेवहाय जोंनि हारिमु आरो दोरों परम्परा जि ट्रेडिसन बे जड़ित जानानै दं। आरो बे लांदां बैसागुनि गेजेरजों जोंनि बैसागुखौ गासै मुलुगावनो मिथिनो हादों, मेडियानि गेजेरजों, ससियेल मेडियानि गेजेरजों, नोंथांमोननि बे मेडियानि गेजेरजोंबो सारा वर्ल्डआवनो बियो गोसारलांगासिनो दं। आरो बेबायदि बैसागु फालिनाया रेयार, जेरावबो बाराद्राय नुनो मोना। जों मिथिंगानि फिसा, जोंहा बिफां लाइफां दङ। जों दाबो माने कनक्रिट माने मोनसे सिटि बा मेट्रपलिटन सिटियाव जों दाबो थाया। जोंनि फिसाफ्रा जोंनि टाउनफ्रा दाबो फिसा फिसा, खिन्थु हाग्राबारि आरो दैमा दैसाजों आबुं बे ओनसोल। ओंखायनो जोंनाव मोनसे प्रकृतिया दाबो थांनानै दं। जों बेखौ लाखिनांगोन आरो बेनि गेजेरजों जोङो जेब्लायबो जोंनि माहारिनिफ्राय, बर' माहारिनिफ्राय मोनसे ग्रेटार ससाइटि, जे मोनसे जोङो गिदिर ससाइटि दानायनि बाथ्रा, जों बेनि मेसेजखौबो जों होलांबाय थानो हानांगोन। जे थांनाय इलेक्सनाव जोङो फंफा फंनै सोरबा सोरखौबा सोंखारिलायबाय, गोसोफ्राव दुखु मोनलायलायबाय। नाथाय दिनै बैसागु बोथोराव ओंखारनानै जों जुदि ज' ज' अनलायनायनि गेजेरजों मोसायोबा, जोंनि बेफोर गाज्रि मोनलायनाय बा दुखु मोनलायनायफ्रा दंब्लाबो बे गैया जालांगोन। दा बयबो ओंखारनानै मोसाफैनांगौ। आबादारिफ्रा आबाद मावनायनि थागथियारि खालामो। आरो दा बे आबादारिजोंल' मोनसे सोमोन्दो गैया, जोंनि हारिमुजोंबो जिहेथु सोमोन्दो थाबाय, आरो समाजजोंबो ओंखायनो बे बैसागु फालिनायखौ लासैनिफ्राय लासै मोनसे डिसिप्लिनजों लाबोनांगौ। खारन गोदो गामिफ्राव जेरैबायदि बैसागु मोसायोमोन बे गैलामोन। मडार्नाइजेसननि जुगाव मन्चआव फैनाय लोगो लोगो बेफोर गोमालांनो हमदोंमोन। बेखौ बोखांफिननो थाखायनो लांदां बैसागुखौ बा गेवलां बैसागुखौ जों फालिदों। नाथाय दा आरो बेखौ आरोबाव नेचारेल, मर एन्ड मर नेचारेल खालामनानै खिन्थु बेनि मोनसे गोदान जुगाव जों बोरै लांनो मोनसे डिसिप्लिनखौबो तैयार खालामनांगौनि गोनांथि जादों। आं बेखौनो मिजिंथियो दिनैनि हाबाफारिनि गेजेरजों दुलाराय बर' फरायसा आफादा फार्दार मोनसे गोदान क्रिएटिभिटि आरो इन'भेसनखौ लाबोनानै हाबाफारिखौ लांबाय थागोन आरो मोनसे इउनिक हाबाफारि वर्ल्डआवनो बेखौ खालामनो हागोन होननानै आं सानो। गोजोन्थों।